Hai guys, दिनै फिन खेबसेबाव आरो आंनि गराय लेंग्रा इउटुब चेनेलाव बरायना जाबाय। आं दिनै हारमुथि हाजिरा हिसाबै थांगोन, बिदिनो नोंसोरनो ब्लगबो लाफानो नाजागोन। टमटम गारिनि उखुम सायावसो दं आं लोगोफोर, दाबो सहैया स्टेशनावनो। टमटम गारि सिङाव मैगं गोजा, ओंखायनो जिरायनो मोनासै, गोजौआवसो थानांबाय आं, उखुम सायावसो गाखोनानै दङ। Halo. Wah, latrina. Finally guys, जों दासो उदालगुरि स्टेसन मोनफैदों। लोगोफोर बिसोरो जों गामिनि मैगं बेफारिफोर गोजा। रुटियाव बेवहाय उदालगुरि टाउनजों रुटि जानो थांगासिनो दं। रुटि जाखांनानै फैबाय, दायो मैगंखौ नायलांनोसै जोङो, सोर सोर मा मा लाबोदों मा मा लाबोआखै सोंलांनोसै एसे। आबै मा मा दं नोंस्रा मैगङा? मा मा दं मैगङा? मेल्ला नामखौ बुंदोब्रा। लाइ, खुदना, दाङा, औदाथा, ओमफ्राय माबा, ओमफ्राय मा? बेनिफ्राय मैफ्राय ओमफ्राय माब्लानिफ्राय स्टार्ट खालामदों जेनेबा हारमुथियाव मैगं लांनायखौ? मास मोननैसो जाबायहाय। मास मोननैसो जाबाय। लकडाउननिफ्राय लकडाउना मा मासाव? मासाव ओइ सिगां माबा जादोंमोन, फेब्रुवारि एप्रिल। ए दाख्लैनिया आं गोसोआव गैला। बेनिफ्राय स्टार्ट खालामदों। लिसु बेफारनिफ्राय दा मैगं बेफाराव हाबबाय। मैगं हाबबाय। दे होमबा आबैमोनालाय मा मा दं मैगङालाय? एम्फौ एम्फौ नै एम्फौ। ओमफ्राय बानलु एसे दं। बानलु एसे दं। ओमफ्राय गैला? ना एसे दं। ना एसे दं। गैला। नै आदैनालाय मा मा दङ? आंना? औ आं मना गोजासो लाबोदोंलै। मना गोजासो? आं होजोंनिफ्रायसो लाबोयो। होजोंनिफ्रायसो लाबोयोसो उल्थासो लाबोयो। ओइ आदैयालाय बहानि? खालायगावनि। माब्लानिफ्राय मैगं बेफार खालामखो? 1942। मा मा दंलै मैगङा? लाफा। आं जेबो बुङालाय। जेबो बुंला मानो? आं जेबो रोंला ना। नोंसिनि भाषानि बुङाबो जागोन दे, जेबो नङा। কি সবজি সবজি এইয়া শাক আমাৰ আপোনালোকে চাব পাৰে, জলকীয়া আছে, লাও আছে, নেকি আৰু কি আছে? আৰু শুক্ৰজিল আছে, বহুত ধৰণৰ বহুত আছে বাৰীত। দে मैगं बेफारिफोरा जा बुरजा लाइन स्टेसनाव। हारमुथि लाङो, हारमुथि बे जायो बुधबार जायो खनसे, ओमफ्राय सुक्रुबार, ओमफ्राय सानडे। बे सानथामावहाय जायो आरोना बे हारमुथि बाजारा। आरो बुरजानि आदैमोनाबो हारमुथियाव मैगं लाङो। मा मा मैगं दङ? मुलालाय। आदैमोनालाय बबेनिमोन? उदालगुरि गामिया? एक्लाबारि। दे होमबा। आनैमोनालाय माहानि? दे राखेना हरदो दे, मा मा मैगं लादों, मा मा माबादों? दैफांथिंनि ना हरब्रा एसे दे। देब्रा दे। हा? नै फिसालाफोरा मानो रायनांगौ जाखो? नोंनि खस्थ' खालामनायखौ नुनांगोनसो ना फिसालाफ्राबो। आयौ जागोन दे, खोन्थादो दे। मा मा मैगं लाबोदों बेखौल' खोन्थादो दे। मैगङासो मा मा लाबोदों? मुलालाय। दे होमबा मारै सासे खारबाय दं नै। माल लादोंलै?
Jo haबै मा लाबोदों आबैमोनालाय हाग्रा जिगाबनि मैगं लाबोदों हाग्रा जिगाबनि मैगं आरो बेफोरखौनो फानना जानांगोन माथो उपाय फानना जानांगोन आरो थालिर मैखुन लाबोदों बर'फोरनालाय आरो बिदिनोसै आरो ना बर'फोरा दिंखिया लाबोदों दिंखियाबो लाबोदों दिंखिया लाबोदों थालिर मैखुन लाबोदों लाबोदों ओमफ्राय बहानि जाखोमोनथाय बैराखुन्दनि मा गामियाव बैराखुन्द जेनेबा सेरफां सफनगाव बै एखे आबैयाबो एखे ओमफ्राय ओरैनालाय आरिनाबो लाबोदों नामा मा लाबोदों आबैमोनालाय पानिलाव लाबोदों पानिलाव ओमफ्राय थाइबें ओइसिनाव सों मा लाबोदों सिलाय ओइ जोंना नै पानिलावसो थाइबें ओमफ्राय बे माबायानोसै पानिलाव मा आबैमोनालाय बबेनि जोङो दाखिन्था गामिनि जोङो दे एसे मोजां खिन्थादो आब'लाय माथो नायबाय थाखो दाखिन्था बेबो दाखिन्थायानो मोजां सिख्लाफोरखौ नायदों मोजां सिख्लाफोर नायदों ए ओमफ्राय नों मैगं लांदों आब'आबो मा दंसै बिनावलाय बिना मैगङा जोगोनार बिजौ लादों जोगोनार बिजौ ए मनासेल'थार आबौआव बिहामजोखौ बुरखायनायनि था लोंनांगोन ना कौन है ये लोग कहां से आते हैं हारमुथाव एम्फौ लांदों एम्फौ बे एम्फौखौ बेसेबां केजि मोनो ओजोंहाय हारमुथियाव 420 थाखा 30 थाखा मोनो बे एम्फौखौ एम्फौ लाथा नै आदै मा लाबोदों लाखार बुकुर नामखौ बुंना होदो दे एसे नामा मा मैगं लाबोदों जेनेबा पानिलाव थालिर मैखुन पानिलाव थाइबेंमोन ना माथोमोन पानिलावखौथ' ओमफ्राय बे थालिर मैखुन नैबे थालिर मैखुन ओमफ्राय एम्फौ लाबोदों ना एरैनो आदाया बहानिमोन जेनेबा जों बादागाव ओमफ्राय जेनेबा माब्लानिफ्राय जेनेबा हारमुथियाव मैगं लांनो स्टार्ट खालामदों नोंसोरो जाबायदां 7-8 बोसोर माने सिगांनिफ्रायनो लाङो आरो ने आदसा होमबा हारियानो फार्स्ट ने बेवहाय सोंजोबबाय आङो जेनेबा माखासेफ्रा ओरैनो दाखालि बावैसोनो आरो ना लकडाउन समनि लकडाउनावलाय गैया आंबो थाङाखै लकडाउन थाङाखै होमबा दे 7-8 बोसोर जाबाय ने हारिनि नामा मा नाममोनथाय स्टिफान मा होनो बादागाव बादागावनि दे होमबा दे फैगौ ट्रेन 11टानि ट्रेन गाखोगोन जों दायो 11टानि ओजोंहाय 3टायाव मोनहैगोन जों 3टायाव ट्रेन गाखोबाय ट्रेन माला दिनाव सफैबावगोन दे मोनानि 11टायाव गाखोदोंमोन फुंनि 3टायावसो मोनहैगोन दाबो मोनहैयाखै दासो 12टा जादों दंबावो आरो थांफेराखै आं दिनैसो फार्स्ट टाइम थांगोन हारमुथियाव माबायदि जायो नायनोसै बाजारखौ जेनेबा बहुद बेफारिफोर थांदों जोंनि गामिनिबो ओमफ्राय ओरैनो ओरै गोजान फैदों जिरायनोबो मोनासै बिदिनो हायाव बरनानै जिरायनांबाय ओमफ्राय दायो आं ट्रेनाव बारा देखायलायला दा होजों सहैनानै देखायनोसै ना नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना दे सावथालि बुंदों जों हारमुथि थांसै होननानै दे बुंदोब्रा मा जाखो लाजिनालै फाग्ला आले तो हारमुथि ले चला और अंदे ये ले क्रिया चिकुंदार सब्जी को ले क्रिया माने बेंगार को चेक जम दाना को बुजिया के बां खोन्थाना होनोसै माबा दायो जोङो हारमुथियाव थांसै हारमुथियाव थांनानै मैगं एरि फानना फैनोसै फानना फैनानै दाङानो मानोखौ फानना फैगोन आरोना आगोम दासो राङा बारा लोगो मोनफैदों लोगोफोर ओंखाम उखैनाय थारमाने इयाव साहाफोर लोंहैलाबायनोसै पुरिफोर मोनबा जालाबायनोसै न'आवबो ओंखाम जाबोआखै थाब फैबायना खामानिबो जाबायना थारमाने इयाव एसे हाजिरा सिस्टेम फैबायना आङो माल सोना होनाय मानाय बख'नाय सोस्लायनाय
नङाबा थारमाने बिराद खस्थ' जायोना बस्था मोनसेयावनो बुरजा बुरजा सोबा बेनि थाखायनो सोस्लायदों आरो ना बेयावनो थाबायनांगौ जाबाय कम्पिटिसन कपि बेयाव कफि साहा लोंनो नागिरदों जोङो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय कफि साहा लोंदों कफि साहा जोंना लेनायजों खनसे लोंनानै खेलाय लोंनानै खेब्रा खनसे ओइ Halo guys. Salte. Dia English ni mana dia sekondor lah. Dia mana dia sekondor lah. Sini sekondor dia. Sajau orang bersih. Kena gile. Mai siang boleh untuk gile boleh lah. Finally guys ini dah ya Harmony Bazar sini sofi baik. Balu Ferengi लोगोफोर बालु फेरेंगी 400 टाका केजिनि हारमुथि बाजाराव ओइ ना नांजोबाय हा Mulai naik senang baik. फुंनि बाजार बे फुंनि 3टानि बाजार बेलार मा फानदों हा हा सनाजों माबोरै सना बेलाय माबोरै सना बैयाव ने ए मोजां नुदों नुनायालाय मा फान्थाव बेसेबां केजि फानदों सोरांबाय लोगोफोर फुंनि 6टा जाबाय दायो फुंनि 6टा दिनै ब्लग खालामनो फैग्रा मानसिया दिनै मैगं फाननांदों नै मैगं आरो मोनसेयाव ब्लग खालामफैदोंमोन मैगंसो फानफैनांबाय बेपारि जलकिया लायल' जलकिया आहक गराय लेंग्राया दिनै हारमोथियाव ब्लग खालामफैदोंमोन खिन्थु मैगं बेपारिसो जाफैनांदों मैगंसो फानबाय थानांबाय देखायनो मोनासै बाजारफोरखौ माबायदि जायो मायो ओइ मानसिया बिरथारमोन दुखान होनायाव थाफानांबाय मानांबाय मैगं बेपारि जानांबाय ओंखायनो माबानो रोङासै ब्लग माबानो रोङासै बानायनो रोङासै आरो ना नोंसोर देखायनो हागौमोन मोजां मोजांनो माबा बिराद गिदिर जायो आरो ना मोनायाव जायो बाजारा फुंनि 3टानिफ्राय स्टार्ट जायो 8टाफ्रावनो जोबो देखायनो सानदोंमोन खिन्थु देखायनो हायासै नेक्स्ट टाइम उनफोराव फैनो हाबावब्ला देखायनो नाजागोन मस्त जोक मारा बाजारा जोब्बाय दहायनो ट्रेन नेगासिनो दं उदालगुरि थांनो दाबो मोना मा जाबावगोन 4टायावसो जोङो बेलासिनि 4टायावसो सहैसिगोन 11:50आवसो मोनो नै बेयाव हारमुथियाव दाबो मोना ट्रेनखौनो फाइनालि गाइस ट्रेना दासो फैदों जोंनिया जों दायो उदालगुरि थांफिनसै उदालगुरि गारजेनबाय लोगोफोर जोंनि खेरनदाय गारिया खारबाय जोंना ट्रेना दासो नै थांफिनसै उदालगुरि
लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै जास्ट नोंसोरनो ओरैनो सिम्पोल सिनारिखौ देखायलांनोसै आरोना ट्रेनाव माबायदि नुयो माबायदि नङा दाखासि जोमायनि आन्दोआव थाना सोदोब हरो आंखौ राङो सना दाखासि जोमायनि